खुंगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांनि आंगोनि बिफाया मैया मोनायाव रुंसारि जादों गुवाहाटियाव। दा बिथांखौ बिदाय होनाय समाव जों बयबो बिथांनो बिबार बावनो थाखाय मान होनो थाखाय बाहागो लादों। आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबान लानाय समाव जेब्ला दिपेन बर' बिथाङा इउनिभारसिटियाव फरायदोंमोन बै समनिफ्रायनो आं गेजेर गेजेर फैयोमोन, बिथांखौ लोगो मोनोमोन। सासे जोबोद गोथार गोसोनि सुबुंमोन आरो अराय सम बिथाङा थुलुंगाखौनो होयोमोन आरो मोजां खामानि मावजानो हास्थायोमोन। दा बे हिसाबै दिनै बिथांनि फिसाज्लाया सासे बर' माहारिनि गिदिरथार बिबान लानो हादों। बिथांनि जि सोरगोआरि जिउ सोलेरा अरायसम सोरगोआव आलो गोजोनै थायो, बेनि थाखाय आं अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों आरो जों बिनिखायनो दिनै बयबो बेयाव बाहागो लाफैदों। बे न'खरनिफ्रायनो सासे गिदिर दैदेनगिरि बिथाङा दिनै जोनोम होनो हादों। दा बेयो बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गानायनि बाथ्रा। दिनै दुखुनि समाव आङो बयनिबो जानानै बिथांनिसिम आंनि आर'ज गाबनायखौ बावहरदों। बे रुंसारि जानाया जोंनि मानियाथ' दिपेन बर' बिथांनिल' दुखुनि बाथ्रा नङा। बियो गासैबो जोंनि थाखाय जोबोद मोनसे मिजिंथिथावै मोनसे रादाब। जों जायखौ मिजिंथिया अबथिरा थैनायखौ जों मिथिगौ। बिथाङा बेबायदि गाज्रि बेमारावबो बिदि बिथां गोलैनानै गैयामोन। बिथांनि जे रुंसारि जानाया थारैनो जोंनि मोनसे गोसोआव जोबोद दुखु होथावथाव मोनसे रादाब जादों। मिजिंथिदों नैबे मानसिनि जिउआवथ' थैनाय थांनाया थाखायो, अब्लाबो नैबे समाव जोंनि दिपेन बर' बिथांनिफ्राय जेरैबायदि जों खामानि मावनायनि जे मोनसे उद्यम जों मोनबाय थादों, बे समाव बिथाङा एसेबाबो गोसोआव आरो खामानि मावनायाव एसेबाबो बेखार थागोन। जेखियानो जाया मानो बे समाव जोङो बर' थुनलाइ आफाद जानानै आरो लोगोसे जोंहा जिल्लानि आफादनि दङ। जोंनि रुंसारिनि जिउमाया जाहाथे इसोरनि खाथियाव आलो गोजोनै रुंसारिनि जि न'खर जोंनि मानियाथ' जाहाथे बयबो हारिनि जानानै आरो न'खरनि जानानै खामानि मावनायनि आरोबाव Gila direct dari sini. Ini sumber. Saya mau milih kayak ini. Betul kan? Coba namanya. Kayak macam apa? Ini cara bisa.
Jagan deh lasinnya.